हेल' लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर, नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआव गाहाय सोर सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन, नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिन्थिनो थाखाय जोबजासे नायलांदो। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों गामि सेरनि। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदान मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों बर'नि मेथाइ रोजाबगिरि आरो बयजोंबो सिनायजाखानाय जाखांफु बिथां रबिनसिं आरो बिथांजों लोगोसे फावखौ खालामदों प्रिति नार्जारि बिथां आरो मेथाइखौ रोजाबदों बिथां रबिनसिं बिथाङानो आरो करिय'ग्राफखौ खालामदों बाबुला बर' आरो डिअपि खालामदों देरहासार बर'। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना गोबाङानो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन जानांगौ। लोगोफोर, बे मोनसे मिउजिक भिडिअ बावैसो रिलिज जानानै थांबाय दे लोगोफोर। जुदि नोंथांमोना सोरबाफोर दासिमाव नायालासिनो थादोंब्ला रबिनसिं चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बयबो थांनानै नायहैदो आरो लोगोफोर, जाय नोंथांमोना नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्टनि गेजेरजों बयबो फोरमायहरदो। आरो लोगोफोर, बे मोनसे मिउजिक भिडिअ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बयबो रबिनसिं चेनेलाव बयबो नोंथांमोना थांनानै नायहैदो आरो नोंथांमोना नायनानै सापर्ट खालामहैब्लानो जाबाय। लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान मिउजिक भिडिअफोर, बर' सावथुनफोर, माखासे गोदान सर्ट मुभि मिउजिक भिडिअफोर, बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना थाबैनो मिन्थिनो मोनग्रोनाय बायदि